खुलुमबाय बिटिआर निउज चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायगोबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै जाहाथे भिडिअ हगारनाय सिगांग्रो नटिफिकेसन सौहैनाय बायदि। तामुलपुर भारत भुटान सिमानि साखाथियाव सैनिकफोर हाथियार बोखांनो हादों। 2022 मायथाइयाव 18 बोसोरनि सिङाव जानो गोनां बुहुमनि जोलुर बादायनायखौ भारत हादराव बरायदों आरो भारत हादरावनो खुंफुंजागोन होननानै फोरमायदों आरो बे गेलेनाया 2022 मायथाइनि 11 अक्ट'बराव जागोन आरो 30 अक्ट'बरावनो जोबहैगोन होननानै खौराङाव होनाय जादों। आसाम एसेम्ब्लिआ सोलिबाय दङ। मैया रबिबार जानायखाय लेखा आसाम एसेम्ब्लिआ बन्द दंमोन। समखौ आद्रि खालामालासिनो बिथां सिदली बियाबनिफ्राय देरहासार जानो हानाय एमएलए जयन्त बसुमतारीआ गावनि गोग्लैसोनाय ओनसोलफोरखौ मैया नायगिदिंदों। बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदि गासैबो मावनो गोनां खामानिखौ 1-2 बोसोरनि गेजेरावनो मावजोबगोन होननानै बुंदों। खौरांगिरिफोरनि सोंनायाव बे बाथ्राखौ फिन होदों। जोबथा बुब्लियाव मुंदांखा गेलेगिरि सुशील कुमारआ पुलिसजों हमजाबाय। कक्राझार जिल्ला बिसमुरि थानानि सिङाव थानाय 9 बोसोर बैसोनि सासे थाखोबायाव फरायनाय थानाय उन्दै हिनजावसाखौ रावबो गैयै सम लानानै न'नि खाथियावनो जुनार आखुनि लंफट रुगुनाथ नार्जारी 55 बोसोर बैसोनि सासे बोराइया जिनाहारि खालामनानै सारा ओनसोलावनो दुंहाव थासारि लाबोदों। मख'जाथाव दि उन्दै हिनजावसानि बिब'आबो बावैसो सिगां गोदोनायाव दिरुं लागायनानै गावखौ फोथैना लादोंमोन। नखरनि सुबुङा सन्देह खालामदों दि बे थैनायनि आन्दोआव बे लांसुनिया फोथायखेबस लंफट रुगनाथ नार्जारीनि आखाइ दं होननानै सन्देह खालामदों। दायनिगिरि लंफट रुगनाथ नार्जारीया खारखोमानानै दं। दासिमबो पुलिस बिफानआ नागिरना मोनाखै। मैया दुखुथिया नखरखौ खौरां लाहैनो दुखुथिया नखराव कक्राझार मिउनिफ्राय बर मानसिगिरि प्रतिभा ब्रह्म आरो इउपिपिएलनि राजखान्थि हान्जानि आइजो गांखं आफादनि आफादगिरि बिना गयारीआ नुजाथिफैना खौरां लाहैयो आरो दायनिगिरिखौ गोख्रों साजा होनो खावलायो। कर'ना भाइरासआ लासैनो खमायलाङोबा एबा कर'ना भाइरासआ गैया जायोबा खम जायोबा 10 थाखोनि आनजादखौ थाबैनो खुंनो होगोन होननानै बुंदों। पेटागाव मिउजिक कम्पास एबा मेथाइ सुजुगिरि राम लक्ष्मण हरखाब रुंसारि जाबाय। बिथाङा 79 बोसोर बैसोनि सनिबारनि 2 रिंगायावसो गावनि न' नागापुर रुंसारि जादों। खौरां मोन्नाय बायदिब्ला बिथाङा हार्ट प्रब्लेम रुंसारि जादों। मख'जाथाव दि बिथाङा कभिड-19 नि नैथि बिजिखौ सानद' सिगां लादोंमोन होननानै बिथांनि फिसाज्लाया फोरमायदों। भेक्सिन लाखांनायनि उनाव जेबो हेंथा गैयामोन। बिथां रुंसारि जानायखौ मुंदांखा देंखोगिरि लता मंगेशकारा टुइटारनि गेजेरजों टुइट खालामनानै दुखु फोरमायदों।